खुलुमबाय इनसाइड एनि बर'नि गोनां रादाबजों आं सुप्रजित बसुमतारी। गोनां रादाबाव दङ रन्जन दैमारिनि जोबथेसालिनि थङा सोलायसिगोन। रन्जन दैमारिखौ जर'खा जोबथेसालि बानायनानै काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोननाय जागोन, जायनि थाखाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ फोसाबनाय जादों आरो गोजौ बेरा दुमनानै रैखाथि गोनां खालामदों। मख'जाथावदि रन्जन दैमारिया बिटिआर सागान खालामखांनायनि उनाव गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन। एनडिएफबिनि गायसनगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारिनि जोबथेसालिनि थङा सोलायसिगोन। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जासिगोन रन्जन दैमारिनि जर'खा जोबथेसालि, जेराव थागोन टिभि, एसि, फ्रिज बायदिखौ लाफानानै आथिखालाव गोनां जानाय मुवाफोरा। काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाखिनानै रन्जन दैमारिखौ एसे गोजोनग्लाय होनो नागिरदों नामा? रन्जन दैमारिखौ काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोननो थाखाय गेस्ट हाउसखौ फोसाबबाय थानाय जादों। रैखाथिनि थाखाय सोरगिदिं गोजौ बेरा दुमनाय जादों। मख'जाथावदि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ बिटिआरनि गोरोबथानि समाव साननैसो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै गोरोबथायाव सागान खालामहोनाय जादोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथायाव सागान खालामखांनायनि उनाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनफिनदोंमोन। गोरोबथानि उनाव जोबथेसालियाव थांफिननांनायाबो मोनसे गुमुर गोनां बाथ्रा जानानै फैयो। बेखौ लानानैनो बिग्रायारि हान्जा एनडिएफबिनि जोहोलाव-जोहोलावजोफोरनि गेजेराव खुद्रिखांनाय फैदोंमोन। रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबियाव एनडिएफबिनि जोहोलाव-जोहोलावजोफोरा सोरखारनि हेंथायै खुद्रिखांनाय फोरमायबोदों। काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव रन्जन दैमारिखौ लाखिनायनि बिथिङाव इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया ओरैबायदि बुङो। आं सानो बे सरकारनि मोनसे थांखि जे रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर सुक्ति खालामग्रा सासे सुबुं, सासे दैदेनगिरि, आरो बिथाङा कर्टनि अर्डार मथे दिनैहाय जोबथेसालियाव दंबाय थायो। बिथांखौ बख'नो थाखाय सरकारा जथेस्थ' नाजाबाय थादों आरो बिटिआर सरकाराबो आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्रायबो बिथांखौ बाहेरायाव लाबोनो थाखाय, रायजो राजानि खाथियाव लाबोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों, बुंबाय थानाय जादों। बेनिनो मोनसे राहा हिसाबै दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ गुवाहाटीयाव। बिथांखौ दिनैहाय मोनसे डिजाइनेटेड मोनसे जेल सरकारा दिनै बानायनानै रायजोनि खाथियाव दिनै लाबोनो नाजादों। बेबो आयेनगत भाबै जिखिनि लामा दं बेखौ सरकारा खालामबाय थानाय जादों। खारन दिनै बिथांखौ गहोनो होनबाबो सरकारा हाया, आरो जों रायजो राजा बिथांखौ थाबैनो मोननो लुबैबाबो जों हानाय नङा। खारन बे कर्टनि गेजेरजों मोनसे सिद्धान्त नङा, कर्टखौ बयबो जों मानियो, आयेनखौ जों बयबो मानियो। जों आसा थिदों जे बिथाङा लासै लासैनो रायजो राजाफोरनि खाथियाव फैनायनि लामाखौ लासै लासैनो मोनगोन आरो बिथांनि जे गुवाहाटीनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव लाबोनायनि जि सिद्धान्त बेखौ जों बरायो आरो आं सानो बे लासै लासैनो जाफुंसार जालाङो। आं सानो बेवहाय जायगाखौ लानानै जों कन्ट्रभारसि जानो नाङा। टारगेटआ जोंना मा? बिथांखौ बाहेरायाव लाबोनाय। जोंना उद्देश्यआ बिथांखौ बाहेरायाव लाबोनाय। दा बेवहाय बिथांखौ चिराङाव दोननाया थिग जागोन ना क'क्राझाराव दोननाया थिग जागोन ना उदालगुरियाव दोननाया थिग जागोन, बेफोर इसु जानो नाङा। जेरावखि थाया थाफैथों, रायजो राजानि खाथियाव थाफैथों, बेखौ जों बयबो हास्थायबानो जाबाय। आं बेखौ सानो। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।